दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंनि आरो सरखारि फरायसालिनि बाहाय गोरायुं आरो गाहाय फोरोंगिरि सार मेडाम बिथांमोनखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे मोन 20 जोंनि माहारियारि आरो धोरोम आफाद बिथांमोनहा जयै बेखौ बानजायदों आरो बियो जोबोद बाख्नायथाव। मानोना दिनैनि गुन गोनां सोलोंथाइखौ हास्थायनानै एबा चिरां जिल्लानि सोलोंथाइनि बे मोनसे दानि समनि थासारिखौ लानानै जोङो सावरायनायाव गोबां बाहाय माखासे उननि समनि थाखाय माखासे जेंनानि समाधाननि लामा बेखौ लानांगौनि थाखायबो दिनै बेवहाय एडुकेसन डिपार्टमेन्टनि अफिसार्स आरो मानगोनां डिसि बिथाङाबो बेवहाय बाहागो लाबाय आरो बेजों माखासे लामाखौ जों नुहुरो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोबां बे जोंनि लार्निं एबा सोलोंनायनि गेजेराव जि माखासे जेंनाजों जोङो माने गोग्लैसोनानै जोङो दावगानायाव खहा मोनो एबा खथि, माने जों खस्थ' मोनो। दा गासै फरायसाफोरनि गुन गोनां सोलोंथाइ एबा सोलोंथाइ मोनथायखौ लांनांगौबा गुदि बिबाना बावहाय आसाम सरखार आरो बड'लेण्ड सरखारा माखासे जेंनानि समाधानखौ खालामनानै होनांगौआव दिनै जोङो बे मोनसे सावरायनायाव नुदों। जेरै फोरोंगिरिनि आंखालखौ थाबैनो सुफुंनांगौ, बेयो जोबोद गोनांथार। आरो बेजों बावहाय साबजेक्ट हिसाबै मेथ्स, साइन्स जोबोद जोंनियाव दाबो माने फोरोंगिरि गैयिनिनो जोङो दाबो बेवहाय गोग्लैसोनाय। मोनसेया जोंनि बे फरायसालिफोरनियाव गोबां सिंगेल टिचार एबा जिर' टिचार एबा बेवहाय ट्रान्सफार, रेसनालाइजेसन आरो गुबुन गुबुन रोखोमै माने डिपुटेसनाव थांनाय, गुबुन गुबुन बायदिसिना बेफोरखौ लानानै मोनसे जेंना आखारै बेयो नुजादों। आरो बेखौ लानानै समाधान खालामनाय एबा पलिसि इमप्लिमेन्टेसनाव गोथों लामाजों माबोरै ट्रान्सफार जानांगौ, माबोरै डिपुटेसन लानांगौ, माबोरै माने सोलाय सोल' खालामनांगौ, बेखौ माने नांनायखौ एबा फरायसाफोरनि गोनांथिखौ गुदि खालामनानै, राइट टु एडुकेसनखौ गुदि खालामनानै फोरोंगिरिनि बेबादि माखासे माने रानसारनाय एबा पस्टिं एबा बायदिसिना बिथांमोनखौ नोजोर लानानै सरकारा खामानि मावनांगौ होननानै जों सानो। आरो थामथियाव जों नुयो जे माने दा गोबां माने इनफ्रास्ट्राकचारनि बिथिङावबो बावहाय दाबो खहा जानानै दं आरो बेखौ लानानै सालिजारि खालामनांगौ सरखारनिफ्राय। जेराव नांथारगौ, जेराव गोनांथार, बेफोर समाधानखौ एलपि स्कुल, एमइ स्कुल बिथांमोना नोजोर लानानै खालामनानै होनांगौ। आरो बिनि गेजेरजों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा सोलोंथाइ मोनथायखौ सेकियर्ड जायो। मानोना बे रैखाथिखौ हास्थायनानैनो संबिधानाव बियो फान्डामेन्टेल राइट। दा बिनिखायनो दिनै गुबुन गुबुन जेंनानि गेजेराव बेफोर माखासे एकदम गुदि जेंना आरो जायखौ लानानै गोबां। आरो मोनसेबाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेवहाय मिथियो, बिथांमोनहा गाहाय फोरोंगिरि एबा गोरायुं सारमोनहाबो फोरमायदों, गोबां फोरोंगिरि बिथांमोनहाबो मटिभेसन जानांगौ दङ, इन्सपायर्ड जानांगौ दङ। मानोना जों मानि थाखाय दिनैनि जुगनि सोलोंथाइयाव बेबादि खामानि जे सोलोंथाइनि गेजेरजों जोंनियाव आंखालखौ सुफुंनो थाखाय सोलोंथाइया बिराद इम्परटेन्ट, सोलोंथाइया जोबोद गोनां। आरो बेखायनो बेबादि जे माने जोंनियाव माने बे डेफिसिट एबा खम जानानै थानायखौ जों बांहोनो थाखाय जोङो बावहाय फोरोंगिरिनि साख्रि मावो। जोंनिफ्राय गोबां फोरोंगिरिनि साख्रि मोननानै दङ आरो बेखायनो बेयो मोनसे बिबान, बे मोनसे दायथ' होननानै जों खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे साफ्रोम फोरोंगिरिया जाहाथे गावनि फरायसाफोरजों, गावनि फरायसाफोरखौ गावनि असे उननि आंखालखौ सुफुंग्रा साफा साफा गोरों गोरा जानांगौ। बिनि थाखाय बिथांमोना नोजोर लागोन आरो बिथांमोना फरायसालिफ्राव गाहाय फोरोंगिरिजों लोगो जानानै आरो गोरायुंफोरजों टिमाव थानानै जयै फरायसालिखौ माबोरै साबना हामना खालामनो हायो, बेखौ जाहाथे नोंथांमोनहा नोजोर बोगोन। फरायसालियाव नोंथांमोननि आब्रुथिजों फरायसाफोरनि आब्रुथि जौगानाय आरो दावगानांगौनि थाखाय जोबोद दाबो माने बेयो जोंनियाव माने मा होनो बेखौ इंराजियाव डिफिसिट होन्दोंमोन। आरो बेखायनो बे आंखालखौ सुफुंनो थाखाय दिनै नोंथांमोनहानो दिनैनि समाव फोरोंगिरि जानानै दङब्ला बे नोंथांमोननिनो गुदि बिबान। आरो बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो आसा खालामो। बिमा बिफा, बर' समाज, बेयाव जों मोनसे खावलायनो लुबैदों। दिनै बाहाय गोबां बाथ्रा बेरखांदों। सरखारि फरायसालिनि जिहेथु सार आरो मेडाममोन दङ, बिथांमोना मोनसे खावलायनाय लाखिबाय आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं नोंथांमोननि गेजेरजों बेखौ खावलायहरनो लुबैदों जे माने सरखारि फरायसालियाव फोरोंनांगौखौ जोंनि बिमा बिफा नोंथांमोनहा माखासे फरजायसिमाव गोबां माने बुजिनांगौ, साननांगौ माखासे थासारि दङ। मानोना इउनिफर्म, बिजाब, गुबुन गुबुन बिथिंखौ सरकारा फ्रियैनो होजोबनांगौ जायो, बेखौ जों मोनो। बिनि अनगायैबो दिनैनि कारिकुलाम, दिनैनि एनसिआरटिनि बिजाबजों लेखा फरायनानै सोरबा डक्टर, इन्जिनियार जानायल' नङा। जोङो गावनि जिउ खांनो थाखाय गुबुन गुबुन खामानि। सोरबा माने इन्डास्ट्रियाव फिसा फिसा लेबार जबाव सार्टिफिकेट नांगौनि थाखाय कनसेप्टसुयेलि एबा बुजिनो हानाय समसिमाव दिनैनि एनसिआरटि कारिकुलामा होजोबदों। बेखायनो सरखारि फरायसालियाव बेखौ गेबेङै दिनैनि बावहाय गोरों जोंनि रोंगौसा फोरोंगिरि सार मेडाम मोनहा बे गेपखौ फोरमायदों जे जोंनि बिमा बिफाफ्रा दाबो सरखारि फरायसालियाव मानो गावनि फिसाखौ हरनो गोसो जाया। बेखौ माने जाहाथे जोंनि गारजेनफ्रा एसे सांग्रां जायो, जों खावलायबाय। मानोना बेजों जोङो माने गोबां मुलाम्फा मोननो हायो आरो बिथांमोनहा ट्रेनिं मोननाय गोबां फोरोंगिरि दङ आरो गोदान गोदान फोरोंगिरि फैयोब्ला बिथांमोना वेल ट्रेन्ड जों फोथायो आरो बिथांमोना दानि गोदान जुगजों लोगोसे गोबां खाबजानाय, बुजिनो हानाय, बुजायनो हानाय गोहो दङ जों फोथायो। आरो बेखौ लानानै जोंनि गुन गोनां सोलोंथाइया जोंनि फरायसाफोरनियाव दावगालांनांगौ। आरो बेखायनो चिरां जिल्लानि नैबे दिनैनि बे बानजायनाया जोबोद ओंथि गोनां आरो उननि समावबो गुबुन गुबुन खोन्दोआव बेबायदि सावरायनायजों जोङो सोलोंथाइखौ दावगाहोनायाव बयबो बोलो फोरानांगोन आरो बे जोंनि समाज माहारिनि बिबान। मानोना बर' बिजोङा जोङो जोबोद गोजौआव दावगाबाय आरो बेखौ लानानै जोंनि बर' बिजोंनि आरो बर' फिसाफ्रा जोङो बेजों माने ओरैबायदि गोख्रैयाव जों थांनो हायो। दा दिनै जोंहा बेवहाय आइअसिएलआवबो साख्रि मावनानै थानाय जाय बिथाङा हिउमेन रिसर्स माने डिपार्टमेन्टनि बिनि माने जेनेरेल मेनेजार मुसुखा बर' बिथांखौ रेफारेन्स होनो लुबैदों। बिथाङाबो बर' मिडियामनिसो आरो बेबायदिनो गोबां कर्परेट जब मावनाय दं, प्रफेसार्स मावनाय दं एबा गुबुन गुबुन अफिसार्स बेंकआव थांनाय दं। आरो बेखायनो दिनै जोङो ओरैबायदि मोनसे गोसो सिमफायनाङा आरो बेजों जों बयबो दावगानो हायो। बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिमा बिफानि सांग्रांथिखौ जों खावलायबाय। आरो फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव दोननांगौआ दिनै जों साफ्रोम समाजनि बिबाननि समाजाव बे बिबान, जाहाथे जोंनि फरायसाफ्रा माब्लाबाबो फेग्रा मुवाजों गोग्लैसोआ। मानोना बियो दिनै प्रिथिबियाव मोनसे जुजिनां थासारि आरो बर' हारिया जोङो बेबायदि मोनसे खम सुबुं सानखोनि सुबुंफोर थानायाव बेबायदि जोंनि जेनेरेसनसा इयुन जोलैया जुदि बेजों गफबोबा जोंहा जोबोद खहा जागोन। आं बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों बिनि हेंथायै अरायसम खामानि मावलांगोन। थांनाय 3 सानथामसोनि आवगाय बिस्वजित दैमारिया मोनसे ससियेल मिडियाआव बाथ्रा बुंदों जे बर' ख्रिस्टियानफोरानो माइनरिटियाव थानाय ना ट्राइबेलाव थानाय होननानै। दा बेयो ससियेल मिडियाआव बिराद गोसारदों। लोगोसे बर' हारिनि गेजेराव माखासे गोनो गोथो लाबोदों। बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? गिबियाव जोङो बुंनो लुबैयो, बिथाङा संबिधानबो नङा। बिथाङा भारत संबिजितनि दहायाव समायखिरा लानानै बिथाङा माने सासे दिनै लेजिसलेटर, एमएलए, प्लास बिथाङा मन्त्रिबो जाबाय। जों बिथांखौ मान होयो। बेवहाय संबिधानिक जि माखासे मोनथायफोर थायो आरो जोङो जि क्राइटेरियाखौ लानानै जोङो ट्राइबेल, बे अराय सम माने बियो सासे मानसिजों थैजासिम थायो। आरो दिनै बर' हारिया बुहुमनि बर'फोर खौसे जा होननाय स्ल'गानजोंबो आरो बर'फ्रा गेरेमसा माहारि बा खुंथायाव बड'लेण्ड नांगौ, गुबुन गुबुन रोखोमै पलिटिकेलि, ससियेलि जयै बावहाय जेबो धोरोम बासियालासिनो बयबो जयै फैदों। आरो बियो कनस्टिटिउसनेलि जोङो शेड्युल ट्राइब, बे जोङो रिकगनाइज। आरो बेवहाय शेड्युल ट्राइबा माब्लाबाबो धोरोमजों फाराग जाया आरो बेखायनो बयबो शेड्युल ट्राइबैनो थायो। आरो बेखौ लानानै जेबो बेले बेजे जानांगौ दं होननानै जों साना आरो बेबादिबो जानो नाङा। मानोना दिनै कनस्टिटिउसना जि मोनथायफोरखौ होयो, बेखौ लायो। रिलिजियास माइनरिटिया जाय जाय धोरोमा माने कनस्टिटिउसनेलि माने बिथांमोना खम बिबांनि फोथायग्राफोर दङ। इण्डियायाव बुद्धिजम दं, जैनिजम दं, ख्रिस्टियानाबो माइनरिटि। दा बेवहाय दिनै गभर्नमेन्टनि सिस्टेमाव रावबो ट्राइबेलानो जा एबा ट्राइबेल ख्रिस्टियानानो जा, डाबल बेनिफिट रावबो मोना। गभर्नमेन्टनि सिस्टेमा बेबायदि स्कलारशिपखौ रावबो डाबल मोना आरो गुबुन गुबुन सुबिदाखौ रावबो डाबल मोना। मानोना one window, one benefit, one scheme, one scholarship, one student, बेबायदि मोनसे पलिसियाव गभर्नमेन्टआ सोलियो। आरो बिनि थाखायनो बेफोरजों गुलाय गुजाय जानांगौ, जोंनि बर'नि खौसेथिखौ सिमफायनाय एबा बर'नि खौसेथिया गावस्रानांगौनि जेबो सोमोन्दो गैया। आरो बेखायनो बिथांमोनहाबो संबिधाननि सिङाव थानानैनो खोथाफोरखौ बुंनांगौ, संबिधाननि गोजौआव थानानै बाथ्राफोरखौ बुंनाङा। जों बिथांखौ खावलायबाय। मानोना बियो संबिधानिक मोनसे माने डिसिसन आरो जायखौ संबिधाननि सिङाव थानानै लेजिसलेटर्सफ्रा, मन्त्रिफ्रा हाबा मावनांगौ। नोंथांमोना बेबादिनो सोलिनांगौ आरो संबिधाननि गोजौआव थानानै बाथ्रा बुंनाङा। जों नोंथांखौ खावलायबाय आरो उनाव जाहाथे बेबादि बेले बेजे बाथ्रा बुंनाङा, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौ हास्थायो। नोंथांमोना।